चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना 19 बोसोर जाबाय आरो बे 19 बोसोरखौनो बिथांमोना मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोना हाबाफारि लादों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन फैनानै बाहागो लाबाय गोजोननाय मोन्दों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम जों बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जिखिनि थांखि मावथांखि लादों बे थांखि मावथांखि लानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गेवलां मेलनि गेजेरजों जों रायजो राजानो फोरमायो आरो रायजो राजानिफ्राय जोङो मदद नागिरो मानोना जोंनि जि थांखि बिथांखि बेखौ मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला बर' रायजो राजाफ्रा जोंनो मदद होनांगोन आरो जोनोमनिफ्रायनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव रायजो राजाफ्रा जोंनो मदद होदों आरो फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन बे आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव लामा हान्थिनो थाखाय जोङो माखासे मावथांखि लादों जेरै बड'फानि जि आद्रा सिमां थालांनाय बे सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जोङो 2018 मायथाइयावनो जोङो बड'फा गोजोरथाय सोलायनाय मावथांखि जों मावथांखि लादों आरो बे मावथांखिखौ लानानै जोंनि जिल्ला आफादफोर जोंनि दखरा आफादफोर जोंनि दालाइ आफादफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो 2021 मायथाइयाव जोङो सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों बेखौ गोदानै लानाय जादों आरो बेखौ लानानै फैबाय थानाय 6 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जों खामानि मावनो थांखि लादों आरो बेफोर बाथ्राखौनो जों दिनै गेवलां मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजानो फोरमायदों आरो रायजो राजानिफ्राय जों मदद हांख्रायनाय जादों। जोङो नुनो मोनदों जे माखासे बर'फोरनि आफादफोरा बेफोरखौ हारिनि खामानि मावनो हाला आरो राजनितिक दोलोआव बिथांमोना हाबबाय होननानै माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो मावथांखिया जोंनि थांखिया नोजोरा स्पस्ट जोङो सोरबा बुंनायजों खामानि मावा जों रायजो राजानि मोजांनि थाखायसो खामानि मावो आरो मोनसे बाथ्रा दङ जाय मानसिया खामानि मावो बे मानसिया माब्लाबा रावखौ सोंखारिया जायफोर संगठना सोंखारिदों मानो सोंखारिदों जों बेखौ बिजिरनायनि जों सम गैया जोंनि खामानिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि जाहैबाय जोंखौ बुंदों बर'फोरानो आसामनि हानि फिसा बेवहाय बिथांमोनानो गिबि रायजो जानाय आरो जों गिबि रायजो जानायब्ला जों दिनैसिम मानो उनफिननानै दङ जों मानो दावगानो हायाखै बेफोर जि जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो जोङो मा रायजो राजानि गेजेराव जों हाबसनो आरो रायजो राजाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ बेवहाय सोरबा जोंखौ सोंखारिदों सोंखारिया जों बुंनांगौ गैया बिथांमोना मानो सोंखारिदों बिथांमोनासो मिथिगौ नाथाय जोंनि नोजोरा स्पस्ट जे बर' हारिया बेवहाय जोङो बयजोंबो बाख्नाय जानाय हारि हिसाबै जोङो थांना थानो लुबैयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों जे जोंनि रावखौ जोङो मुलुग दरबाराव जों गायसननांगोन आरो बिथाङा मोनसे स्पस्ट बुंलांदों जाय रावखौ जों रायलायो बेनो जोंनि बिमानि राव बे रावा बेसेबांबा गोदै आरो बे रावखौ लानानै जों गोग्गायो नाथाय बे रावा रावखौबो हेव खालामा गुबुन राव बायदि बे रावाबो थांना थानो लुबैयो भारत सरकारनि 8 सिडिउलाव हाबनाय राव आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज महरै जोंनि गनायजानाय राव बे रावखौ जुदि जों मुलुग दरबाराव सिनायथि होनांगौब्ला जोङो जोंनि बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो बेनि थाखायनो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावबाय थादों बेयाव खुनु राजनितिक एजेन्डा गैया स्पस्ट बिटिआर सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सागान होदों बेवहाय जों 75निबो बांसिन माखासे जों दफाफोर मोनदों आरो बे दफाखौ रोखा मावफुंनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोंनि बिबान आरो बे दफाफोरा बांसिनानो राजखान्थिजों लोब्बा गोनां बेनि थाखाय जों जिहेतु राजखान्थिजों लोब्बा गोनां बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि भाबियै जोंनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों एखमब्ला राजखान्थि बिथिङावबो जों खामानि मावनो गोनां जायो बेवहाय खुनु राजखान्थि दोलोजों दुलाराय बर' फरायसा आफादा बाहायजानाय नङा बाहायजायाखै आरो इयुनाव बाहायजानाय नङा आरोखि फरायनाय गुन गोनां सोलोंथाइखौ लानायनि अनगायै ड्राग्स समाज बेरेखा माखासे लामाफ्रावसो बांसिन थांनायखौ जों नुनो मोनदों बेनि सायाव सार येस बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनब्रै थांखिखौ लादों दाखालि 29 अक्ट'बरनिफ्राय चिरां जिल्लानि जि रौमारि बेयाव जागायदों जोङो बाइक रेलि आसाम नाङैनो गोजोननि बाइक रेलिनि गेजेरजों मोनब्रै दाबिखौ लादों मोनसेया जाहैबाय हा हुनि समस्या 2 नम्बरा जाहैबाय जों गुन गोनां सोलोंथाइनि जों मावथांखि लादों बेखौ मावफुंनाय आरो
3 नाम्बारा जाहैबाय जोंनि बर' हारियाव सोमजिनाय माखासे समाजारि जेंना बुङोब्ला जों नुदों आथिखालाव जोंनि जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गोबाङानो जौ लोंनायाव बांसिन मुखुब जादों, ड्राग जानायाव मुखुब जादों, उन्दै बैसोआव हाबा जानायाव जों मुखुब जानाय नुदों, मिस कल जानानै जोंनि हाबा जानाय आइजोफ्रानो गुबुनजों खारफालांनाय नुदों आरो जों गोदोनिफ्राय जों नुबोदों जोंनि गेजेराव खोमसि फोथायनाय। दा बेफोरखौ गैया खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फिन बाइक रेलिनि गेजेरजों जों रायजो राजाखौ खावलायदों जे जोंनि लाइमोनफोरा बर' हारिखौ जुदि जों दावगाहोनोब्ला गिबियावनो जोंनि लाइमोनफोरा रोंखा राखा जानांगोन आरो रोंखा राखा जानोब्ला जोङो समाजारि जिफोर जेंना, गाज्रि मुवा बाहायनाय, फेग्रा मुवा बाहायनाय, ड्राग्स, जौ जुवा लोंनाय बेफोरखौ जोङो गारनांगोन होननानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों खावलायदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय लेखायै जुदि जोंनि बर'नि समाजारि आफादफोरा जुदि जोंखौ मदद होयोब्ला बर' समाजनि दिथागिरिफोरा जोंखौ मदद होयोब्ला जायफ्रा लेखा गोरों दं बिथांमोन जुदि मदद होयोब्ला जों सानो मोनसे समाव जोङो बर' हारिनिफ्राय जि समाजारि जेंना बेखौ जोङो बोस्रांनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। दिनैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालियाव जथुम्मा बे जथुम्माखौ मैया 17 आरो दिनै 18 साननैनि हाबाफारि लानानै बे जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गेवलां फोथाराव लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जोङो माखासे हाबाफारि लाफादों। बे हाबाफारि हिसाबै जोंहा मैया जोङो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनांगौनि थाखाय जोङो मोनसे गामियारि भलिबल बादायलायनाय बे हाबाफारि जाजोबनानै थांबाय आरो लाइमोन बा जोंनि फरायसाफोरखौ बादायलायनाय मुगायाव एसे बिहोमा होनांगौ बा थुलुंगा होनांगौनि थाखाय जों मोनसे थुनलाइयारि बादायनाय जों हाबाफारि लादों। बेबो मैया जोबनानै थांबाय। बेजों लोगोसेनो मैया मोनाबिलियाव ओनसोलनि गासै जेंना, ओनसोलनि गासै उसुबिदाफोरखौ लानानै बा ओनसोल जौगाहोनांगौनि थाखाय ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद, गासैबो आफाद आरो राजखान्थि आफाद, समाजारि आफाद बिसोरखौ लानानै मोनसे आफादफोरनि जर'खा मोनसे जुथुम्मा जानानै थांदों। बे जुथुम्मानि गेजेरजों जोङो ओनसोलखौ माबोरै लुखांलायनो, जों ओनसोलखौ माबोरैहाय जौगाहोलांनो हायो गुबुन ओनसोलफोर बायदि, दा बेखौ लानानै जोङो मोनसे जथायै जोङो सावरायलायनाय जादों। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गोबां ओनसोल जौगाहोनांगौनि थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों। बिसेसकि बे जर'खा जथुम्मानि गेजेरजों जोङो थांखि लादों। जों ओनसोलाव जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाया गोबां बांबोबाय। जोंनि ओनसोलाव बा जोंनि समाजाव हाबा जाखानाय हिन्जाव आरो हौवाफ्रा दोनखारलायनाय बा खारलांनाय, गोमानाय बे गोबां बारा जाबाय। बेखौ लानानैनो जोङो माबोरै होबथानो हायो बेखौ जोङो गुदुर सावरायनानै मोनसे थांखि लादों। जों जाहाथे आरो जों ओनसोलाव मोनसे आयेन खालामनानै लादों जथाय आफादफोरनि गेजेरजों। बे आयेनानो जाहैबाय रावबो बिमा बिफाया, गामिनि गावबुराया आरो हाबा होग्रा मानसिफ्रा हौवासाब्ला 21 बोसोर आरो हिन्जावसाब्ला 18 बोसोर बिनि गाहायाव रावबो बिमा बिफा, गामिनि दैदेनगिरि बा गावबुरा, हाबा होग्रा बिसोर हाबा होनो मोननाय नङा। जुदि हाबा होनाय जायो बेखौ जोङो आयेननि बेब'स्थाजों जों बिसोरखौ राहा लागोन। गारजेनानो जा, गावबुराफोरानो जा आरो हाबा होग्राफ्रानो जुदि जोंनि ओनसोलनि आफादफोरनि गनायथि मोनालासिनो जुदि हाबा होयोब्ला जों बिसोरखौ आयेननि राहा लानाय जागोन। दा बेखौ जों थांखि लाबाय आरो जुदि मानिथाराब्ला जों बेखौ ओनसोलनि आफादफ्रानो जयै डिसिसन लानानै जों मा खालामनो हायो बेखौ जों हाबा मावगोन। दा बेनिफ्राय बैसोगोरा मानसिफोरब्लाबो, जायफ्रा हाबा जानो समायनाय मानसिफोरखौब्लाबो जों मोनसे नेम खालामदों जाहाथे जोङो ओनसोलनिफ्राय बा जों बर' समाजनो मोनसे दायथ' होदों बर' समाज आफादनो। बे बर' समाज आफादनि गेजेरजों बिसोरो हाबा जानो हानायनि मोनसे फोरमान बिलाइ जोंनि बर' समाजनिफ्राय बिसोरो लानानै थांथारनांगोन। आरो जुदि बर' समाजनिफ्राय गनायथि बिलाइ लाङालासिनो जुदि हाबा होनाय जायो, इयुनाव बायसान्सनि थाखाय जुदि बिसोरनि संसार जानाया माबा मोनसे बेले बेजे जायोबा, जेंना गोनां जायोबा, बै जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंनि आफादफोरा बाहाय हाबा मावनाय नङा होननानै
जोंनि जथाय आफादफोरा थांखि लानाय जाबाय। दा बे मैया जोब्बाय दा दिनैहाय जोंहा फुंबिलिनिफ्रायनो नैथि हाबाफारि हिसाबै पिरपिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो दिनैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावनाय बे हाबाफारि थांबाय आरो जोंहा थान्दै मेल जाबाय। थान्दै मेला जोबनानै थांबाय आरो दा जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलावनो जोङो मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो जिथु दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानिजाथ आफादगिरि मृत्युन्जय बरगयारि आसारि बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा बाहागो लाफैदों आरो गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे लोगो गाहाय नेहाथारि मानव गेदेर दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा जोंनि हांख्रायनाय बायदि जों बाहागो लाफैदों। जों आसा खालामो बे जोंनि बोसोरथाइला जथुम्मानि गेजेरजों नैबे ओनसोलाव गोदान मोनसे मोजां थासारि सोरजिजागोन आरो मोजां मोनसे सिन्था साननाय हनायफ्रा जोंनि रायजो राजाफोरनियाव दिनैनिफ्राय मोनसे गोदान साननाय बा मोजां सानस्रि बियो फैगोन आरो बिथां गेदेमा सुबुंफोरनि जे दिनै बिबुंथि होलांनाय बे बिबुंथिनि गेजेरजों जोङो समाजखौ जों माबायदि खुंलांनांगौ, समाजाव जों माबायदि सोलिनांगौ आरो बर' हारिनि जे आथिखालनि जेंनाफ्रा मा बिसोरखौ जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिथिनो मोनो।